फैनानै जोङो जोबोद दुखु मोनफानाय जाहैबाय मानोना जाय जोहोलावा दिनै रुंसारि जानानै थांबाय हठात ब्रेन स्ट्रक जानानै जोबोद दुखु गोनांथार जोंबो जोबोद दुखु जाफैबाय मानोना बियो सासे बर'नि सासे बेसेन गोसा आर्टिस्ट जाबायमोन मोजां दामजु दामग्रा खाम दामग्रा खामनि अस्ताद जाबायमोन आरो गोबां मोसानायबो फोरोंनो हाबायमोन आरो जोंनि गसाइगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै गोबाव बोसोरनिफ्राय बियो खामानि मावबोबाय अफिसावबो अफिस सेक्रेटारि हिसाबै खामानि मावबोबाय आरो बेबादिनो बिभिन्न जायगाफ्रावबो ख्रिस्टि आफाद दैदेननायाव दामनायाव बियो जोंनि आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन बाहेराफ्रावबो थांनानै मोजांथार बियो मुं लानानै फैनो हाबायमोन आरो बिनि अनगायैबो बिथाङा गोबांथार फिल्मावबो बियो एक्टिं खालामदों थ' बिथांनि गोबां अबदान थालांबाय आरो हयथ' थाबावोमोनब्ला हयथ' गोबां बिथाङा अबदान होलांबावगौमोन जोंहा आफसुस थाहैबाय हारिमु आफादनि जानानै न'खरा जेरैबायदि आफसुस थाहैबाय अबथिरा रुंसारि जानायाव जोंहाबो बेबायदिनो मोनसे आफसुस थालांबाय आरो थ' बिथांनि जिबना सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनहैथोंसै बेखौनो बे समाव जों हारिमु आफादनि जानानै कामना खालामबाय आरो आसा फारिबाय एसे थ' श्राद्ध बायदिसिना हाबाफारि दं माखासे खामानिफोर दं बेफोराव जों निस्सय हेफाजाब होगोन जोंनि गसाइगाव जिल्ला हारिमु आफादनिफ्राय रायजोफोरनि सिगाङाव आं बेखौनो गसाइगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै बेखौनो आं फोरमायनो सानो जे बिथांमोननि न'खराव जेन हागौमानि बयबो हेफाजाब होलायथोंसै आरो बबेथाय हौवा मानसिफोर गैलिया दा दुखु निदान आजारफोर जायोब्ला न'खरनि नांगौ समाव जेन गामिनि आइ आफाफ्राबो जेन बिथांमोनखौ सहाय खालामो जोंखौ हागौमानि जोंबो सहाय खालामगोन आरो थालांनाय जाय लेंजिया दिनै अबथिरा रुंसारि जानायाव थालांबाय बिथांखौ हागौमानि जेन बयबो हेफाजाब होलायो थांनानै थानायनि थाखाय बेखौनो आं बे समाव रायजोफोरनिसिम खावलायबाय आरो बेबादिनो जेरै सासे मोजां जोहोलाव बे जायगानिफ्राय उजिबायमोन हारिमु सिबिग्रा बेबादिनो बे ओनसोलनिफ्राय आरोबाव जेन उजिबावो सोमजिबावो बेखौनो आं बे समाव कामना खालामबाय आरो बिथांमोननि न'खरखौ बयबो हेफाजाब खालामगोन बेखौ मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'बाय।